बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 9 जानुवारि बाराया रबिबार। दिनैनि गिबि खौराङा दङ। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय हस्तिनापुर गामिनि गुवार फोथाराव सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव आरो सानजा सानजारि नोगोर दखरा UBPOनि मददजों बेलागुरनि थाखाय दिनै गिबि खुन्थियाखौ गायजेननाय जाबाय। मख'नो गोनांदि दिनै बे हाबाफारियावनो लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाना बे खुन्थियाखौ गायसंनानै होलांदों। रायखांनो नांगोनदि बे हाबाफारियावनो लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बे समाव बर' समाजाव गोदानै ABSU जोनोम होनो नाजानायनि सायाव माखासे गोनां बाथ्राखौ खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। जेराव बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंनाय बायदिब्ला बर' हारिया मोनसे ABSU आफाद दंखायो। ABSU आफाद जोनोम जानायनि उननिफ्रायनो दिनैसिम ABSU आफादानो बर' समाजखौ बायदि बिथिङाव दैदेनबोदों। आरो बिथांमोननि नाजानायावनो आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाबो जानानै फैदों आरो बे समावबो बिथांमोननि दैदेननायावनो बर' हारिनि जेंनाफोरा जाफुंलांनायनि लामायाव दङ होननानै बिथाङा बुंथियो। बेनिखायनो बेबायदि समाव आरोबाव गोदान आफाद एबा फरायसा आफाद दानाया गोनांथि गैया। जुदि गोरोन्थिफोर जादोंब्ला बेफोरखौ सुद्रायनानै होफिनो बे बाथ्राखौबो बिथाङा बुंथिनानै होयो। नाथाय माब्लाबाबो गोदान ABSU दानायखौ गनायनानै लानो हाया होनना बुंथिबावो बारग' BLT सानसुमा बसुमतारीया। दानिया गुबुन खौराङा फैदो। बिजाब मेलानि दिन्थिफुंसालिफोरखौ नायगिदिंफैदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम इन्जिनियारिं फसंथाननि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजाबाय थानाय आसाम बिजाब मेलानि दिन्थिफुंसालि खथाफोरखौ नायगिदिंफैदों। रायखांनो नांगोनदि बिजाब मेलानि दिन्थिफुंसालिफोरखौ नायगिदिंफैनाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे सुबुं फोनांजाब बिथोनगिरि बिष्णु कमल बरामोनजों लोगोसे माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो नुजाथिफैदोंमोन। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। मोनथिनो मोननायाव चिरां जिल्लानि दाङाइगावआव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों बिजनी पुलिसा। पुलिसा खौराङाव मिथिहोनाय बायदिब्ला 3 नं राजा लामायाव हमनो मोन्दों बे सानै ड्राग्स फालांगिरिखौ। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ बङाइगावनि साकथलानि थागिबि याकुल आली 22 बोसोर बैसोनि आरो गरायमारिनि थागिबि जियारुल हक 25 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो हानाय जादों। साननैनि हाबाफारिजों थिपकाय दखरा ABSUनि बेन्दोङाव खुंफुंजानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिया दिनै जोबथि सानाव आगान होबाय। मख'नो गोनांदि जोबथि सानजों लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार जिल्ला ABSUआ आयेन बेरेखा हाथियार लाइमोन आरो समाज बे आयदानि सायाव मोनसे सावरायमेल एबा सेमिनार हाबाफारि लानाय जादों। बे सावरायमेलाव ABSUनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांजों लोगोसे गसाइगाव फरायसालिमानि गोरायुं डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै आयदाजों सोमोन्दो थानाय गोबां बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंथिलाङो। जेराव बे आयदाजोंनो सोमोन्दो लाखिनानै गसाइगाव फरायसालिमानि गोरायुं डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायोदि बर' हारिया गोनांथिनि थाखाय आगुनि समनिफ्रायनो आयेन बेरेखा हाथियारखौ गोबाना लाबोफानो गोनां जादोंमोनब्लाबो नाथाय दिनैनि समजों गोरोबफैनानै हाथियारनि हारिमुखौ बर'फोरा नेवसिफैनो हाबाय आरो बेवहायनो हाजासे गोजोननाय दं होनना बिथाङा फोरमायनायजों लोगोसे समाजाव जोंनो जेब्लाबो गोजोनखौ नांगौ होननानैबो बिथाङा बुंथिबावो। केरेलानि फरायसालियाव फोरोंगिरिफोरखौ सार मेडामनि सोलायै टिचार होननानै गाबज्रिसिगोन। खौराङाव मिथिनो हानाय बायदिब्ला केरेलानि फरायसालियाव सार आरो मेडाम गाबज्रिनायखौ बन्द फोसावबाय आरो गोदान रोखोमै फोरोंगिरिफोरखौ मान होनायाव सार मेडामनि अनगायै टिचार होननानै गाबज्रिनाय जासिगोन। खौराङाव मिथिहोनाय बायदिब्ला सार सोदोबा ब्रिटिश खुंथायनि समाव गावसोरनि खुंथाय गोहोखौ गुबुननि सायाव दिन्थिनायखौ गोसोखांहोयो। बेनिखायनो बे सोदोबखौ केरेला फरायसालिनिफ्राय जानगाराव लाखिनो थाखाय जोबथा थांखि लानाय जाबाय होनना मिथिहोयो। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।